खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे रादाब क'क्राझार लोकसभा बियाबाव कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारिया नमिनेसन लाइ गथायबाय आरो बे गथायनायजों लोगोसे बिथाङा दिनै मोनसे बेरफुसार बाथ्रा बुंदों माने बिथाङा दिनै थांखिनानै बाथ्रा बुंदों जे बे बाथ्राफोरा बिथांमोना मा बुङा आं नोंथांमोननो खिथाजोबगोन फारि फारि नोंथांमोना निसय सोरबाया नुबाय आरो सोरबाया नुवाखै बिथां गर्जन मुसाहारिया कंग्रेसनि बिजाथि महरै कंग्रेस आसाम प्रदेशनि कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरा नामा बिथाङाबो बाहाय सौहैदों बेयाव बाहागो लाहैदों बिथांनि नमिनेसन लाइ गथायनायावहाय आरो बिथाङा थांनानै गोबां बाथ्राफोर बुंदों गासै भिडिअखौ होनो हानाय नंला नोंथांमोना आं ससे भिडिअ क्लिप होग्रोसैलाय नोंथांमोना नायना लागोदो आं बे गर्जन मुसाहारि सारा मा बुंदों बिनि सायाव आङो फोरमायगोन जों हाबनायाव इउपिपिएलनि सोमोन्दै बारा रायलाया बिथांमोना जिहेतु बिजेपि आरो इउपिपिएल जों एलायन्सआव दङ आरो माखासे एन्टि इनकाम्बेन्सिया बिसिनाव नुजाथियो दा फार्स्ट एन्ड फरमस्ट बिथांमोना क्रिटिसाइज खालामो इउपिपिएलखौ आरो बिजेपिखौ दा बेवहाय नुनो मोनो जे रायजो राजाया इउपिपिएलनि प्रति बारा गैया डेफिनेटलि बिपिएफनि एसे एनै बाथाबरनखौ जों नुनो मोन्दों नाथाय रायजोनि गेजेराव कंग्रेसनिख्रुइ साबसिन दोहौ आरो बाराखै आङो कमप्लिटलि जोंनि रायजो राजानि मोनसे सानस्रिखौ लानानै फैदों जोङो गामियारि आबाद मावग्रा न'खरनिफ्राय देरनाय जोङो क्लास 8, 9 सिम फुंनि 5टानिफ्राय सिखारनानै 8टासिम नांगोल हालौनानै जोङो हायार सेकेन्डारि माल्टिपार्पस स्कुलाव फैयोमोन आरो बै समनिफ्रायनो जों मोनदांदों जे जोङो बेसेबां गोरिब थाखोनि जोंनि आबाद फोथाराव दैनि राहा गैया आबादजों थांनानै थानायखौ जों सिमां नुवाखै बेनि अनगायै जोङो नुबाय जे दिनैनि थारिखआव 2014 आरो 2019निफ्राय बिजेपि फैनाय लोगो लोगो जोंनियाव साख्रि बाख्रि खमायलांबाय जोंनि लाइमोनफ्रा फरायो नाजायो स्कुल कलेज खिन्थु साख्रि बाख्रि गैया दा बेफोर गासैखौबो नायोब्ला साख्रि बाख्रिनि राहाखौ खालामना होनांगोन साफ्रोमबो गभर्नमेन्टनि साख्रि मोना डाक्टार इन्जिनियार मास्टार प्रफेसार बायदि बायदि जाया दा बेनि अनगायैबो जोंनि माखासे थाखोनि मानसिफोर दङ जाय गथ'फोरखौ जोङो फिसा फिसा माइक्र' इन्डास्ट्रि कलकारखानाफोरखौ जोङो लाबोयोब्ला दा बेफोराव जोंनि फिसा फिसौफ्रा एंगेज जागोन दा आंनि फकासा मेक्सिमाम दिल्लीयाव थाङोबा पार्लियामेन्ट हाउसाव आङो बै इन्डास्ट्रिनि सोमोन्दै बुंगोन जे नोंथांमोना जोंनि नर्थ इस्टखौ मानो इसेबां नायख्लेंखो जोंनियाव ममबाथि फेक्टरिबो गैया जोंनियाव माथि साबुननि फेक्टरिबो गैया जोंनियाव सेन्देलनि फेक्टरिबो गैया जों औवानि आबाद मावो तामिलनाडुआव पेपार मिल दङ जों औवानि आबाद मावो अन्ध्र प्रदेशआव पेपार मिल दङ दा बेफोरबायदिखौ नुयोबा जोंनियाव जेबो गैया थारमाने जोंनि फिसा फिसौआ जेबो रोङा दा बेखायनो आङो बुंहैगोन दिल्लीयाव थांनानै हब्रा होनायगोन जे नोंथांमोना जोंखौ मानो नायाखै दा बे जिनिसखौ जेब्ला माइक्र' इन्डास्ट्रिया जोंनियाव फैगोन जोंनि गथ'फ्रा साधारनथे फिसा फिसौ साख्रि एंगेज जानो हागोन आरो न'खराव खुसि गोजोन फैगोन आं सानदों बेनो आंनि देरसिन गर्जन मुसाहारिया बुंदों कि बिथाङा जेब्लानाखि क'क्राझार बियाबनिफ्राय लकसभा बिजाबनिफ्राय देरहानानै थांगोन दिल्लीयाव बिथाङा दिनै जोंनि आसामाव थानाय जोंनि जेनाखि नर्थ इस्ट ओनसोलाव थानाय जे गोबां माखासे डेभेलपमेन्ट जानांगौमोन बे जायाखै बिनि बाथ्रा बुंगोन गोबां माखासे इन्डास्ट्रिफोर खालामनांगौ दङ जाय इन्डास्ट्रिफ्रा गुबुन स्टेटफोर दङ गुबुन हादोरसाफोर दङ नाथाय जोंनियाव गैया आसामावबो गैया बड'लेण्डआवबो गैया नर्थ इस्टआवनो गैया स' बैफोरबायदि माखासे इन्डास्ट्रिफोरखौ मावफुंनो थाखाय बिथाङा दिल्लीयाव प्रेसार खालामगोन होननानै बिथाङा बुंदों जों दिल्लीयाव प्रेसार खालामहैगोन आरो बिथाङा बुंदों कि दिनैनि थारिखआव गामि गामि हाबनानै बिथांमोना पकेट बिटिं खालामै दिनै मोनदांबाय जे गोबां समाव कंग्रेसनि बिजाथि नागिरबायदोंमोन नाथाय कंग्रेसआ बेबायदि बिजाथि होआखैमोन एलायन्सआव थादोंमोन एलायन्सआव गेलेदोंमोन जायनि खाथिराव दिनै कंग्रेसनि गोबां माखासे पुराना दैदेनगिरिफ्रा माने ओरैनो जिरनानै थानो गोनां जानानै फैदों दा दिनैनि थारिखआव केन्डिडेट मोननाय हिसाबै कंग्रेसनिफ्राय क'क्राझारनिफ्रायनो केन्डिडेट मोननाय हिसाबै कंग्रेसखौ सापर्ट होनो थाखाय गासैबो जनगोष्ठीफ्रानो दिनै सापर्ट खालामदों जे बर' सावताल नोङो राजबंसि मुस्लिम नेपालि बेंगलि बिहारि गासैबो जनगोष्ठीफ्रा दिनै बिथांमोना दिनै खौसेयै इउनाइटेडलि माने बिथांमोना मा कंग्रेसखौ मदद होनो ओंखारबोदों आरो कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारिखौ देरहानो थाखाय बिथांमोनहा दिनैसिम लेंहर फैदों स' गतिके बिथांमोना दिनै मेल मिटिं जायोब्लाबो जों बिसोरनो फैसा हरनाङाखै इभेन जों गारिनि दामखौल' हरनांगौ
अब्लानो बिथांमोना लैखोर लैहोर मिथिङाव खोनासंनो थाखाय फैयो बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट खालामनानै बुंदों आरो गोबावनि उनाव दिनै क'क्राझार लकसभा बियाबा कंग्रेसनि बिजाथि मोनबाय गतिके दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि रायजो राजाफ्रा दिनै बुहुत गोजोननाय मोनदों बिथाङा बुंदों बुहुत मोजां मोनदों आरो बिनिखायनो बिथाङा दिनै हब्रा जेखौ जोंनो थाखाय नांगौ जेखौ दिनैसिमबो दिल्ली गभर्नमेन्टआ सुफुङाखै स' बैफोर बाथ्राफोरखौ बिथाङा दिल्लीयाव थांनानै बुंहैगोन बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामना होनो लोगोफोर जों आसा खालामदों बिथाङा जुदि देरहानानै थाङोबा निस्सय रायजो राजाफोरनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि माने सान्थिनि थाखाय बिथाङा खामानिखौ मावफुंगोन आरो लोगोसेनो दिल्लीयाव थांनानै माखासे जायफोर जे हालामाव जेफोर इनफ्रास्ट्राक्चारजों लोगोसे इनस्टिटिउसनफ्रा इम्परटेन्ट गोनांथिफोर दङ बेफोरखौ बिथाङा दिल्ली गभर्नमेन्टखौ प्रेसार खालामनानै बिथाङा जेन' लाबोफुंनो हागोन बेखिनिखौ जों आसा खालामनानै एबा बेखिनिखौ आंबो आसा खालामनानै भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ